खुलुमबाय बड'ल आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ धेमाजि जिल्लानि जनायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो। बे गिख्रंथाव जाथाया थांनाय मोनाबिलि समाव सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जनाय चन्द्रपुर 515 नं राजा लामायाव ट्राक आरो AS22A 8650 नाम्बारनि बाइक गंनैनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। जाउनाव बाइक सालायगिरि सानै सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सानै सुबुंखौ जनाय कुली गामिनि 35 बोसोर बैसोनि निजम पट्टिर आरो 17 बोसोर बैसोनि नमल पट्टिर होनना मिथिनो मोननाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव डकुमेन्टारि सावथुन नुनो मोनसिगोन। मैया बड'फानि सायाव आगदारि लिडिं दा वे मुंनि डकुमेन्टारि सावथुन बानायनायनि मुहुरतआ गुवाहाटी प्रेस क्लाबाव जायो। बड'फानि रुंसारिनि 32 बोसोरनि उनाव बानायनो लानाय बे सावथुनखौ डिरेक्ट खालामगोन डिरेक्टर जगजित सिंहआ। प्रडिउस खालामगोन मुंदांखा देंखोगिरि आनाया ब्रह्मआ। बे मुहुरतआव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', डक्टर अनजालि दैमारि, देंखोगिरि आनाया ब्रह्म, डिरेक्टर जगजित सिंह, फावखुंग्रि कारिश्मा ब्रह्म बिथांमोना। मोनसे गोजोनथाव खौरां, आसामाव थाबैनो साख्रिनि भेकेन्सि फोसावबावसिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ 10 मेनि सिगां रायजोनि नखर आरो हाग्रा बिफानाव 5000 लांदां मासिनि थिसनथाइनि गेजेरजों 1 लाख लांदां मासि थिसनथाइ थांखिखौ रायजो सरकारा आबुं खालामगोन होनना प्रेस मिटनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों। फिन न बड'लेण्ड न रेस्ट। दिनैनिफ्राय फिन अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेसननि आलादा रायजो बड'लेण्ड दाबि। दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलिनि साखाथियाव थानाय चिल्ड्रेन पार्कआव आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिजों हुज्रिखावदों अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेसना। बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि, जोंनो नांगौ बड'लेण्ड, न बड'लेण्ड न रेस्ट बायदि स्ल'गेनजों हुज्रिखावदों। 1987 मायथाइयाव बड'फानि बै समनि एबसुनि आन्दालनाव दाजानाय भलन्टियार्स फर्समोन। नाथाय 1993 मायथाइनि सुक्तिनि समाव जोंखौ दसे जिरायथ'नो होनना फज'ना दोनदोंमोन। बे दिननिफ्राय जिरायनानै दंमोन। बिनि उनावबो BTC आरो BTR सुक्ति जाबाय। नाथाय BTC सुक्ति जानाय समाव साननैसो एसे मोजाङै सोलिदोंमोन बर' हालामा। नाथाय BTR सुक्ति जाखांनायनि उनाव BTCआव मोनबोनाय पावार एन्ड फांसन्सफोरखौ सानफा एफा गासिबो सिमेज खालामजोबनानै गासैखौबो DCनि आखायाव लाबोजोब्बाय। बे बेलायाव गोदो आन्दालनाव जोनोम जानाय हिसाबै सहायना थानो हायाखै, जायनि थाखाय दिनै गोदानै आवाज दैखांफिननांदों। बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बेखौ जाफुंहोनो हायो नामा बोरायब्लाबो सेंग्रानि गोसोजों दावगाबोफिनदों होनना। लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरखौ आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय होख्रावफैनो खावलायहरो अल बड' एक्स भलन्टियार्स फर्स अर्गानाइजेसना। दुलाराय डिमासा फरायसा आफाद आतसुनि बारग' आफादगिरि आरो गाहाय बोसोनगिरि प्रफुल्ल हाफेलाया रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे BTRनि गाहाय प्रमद बर'आबो बिथां प्रफुल्लनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।